जिल्ला आबादारि आफाद दाफुंनायनि जोंनि मेलखौ सामलायनाय जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो हानाय जोंनि मिरु आबादारि आफादनि कनभेनार सार आरो आंनिनो आबादारि लोगो नोंथांमोन आरो मोनफ्रोमबो आनसलिकनिफ्राय नुजाफैनाय आनसलिक दैदेनगिरि नोंथांमोन दा गोनां बाथ्राखौ मिथिनानै गोजोनदोंबो फारसेथिं आङो गोबां फासयनोबो दङ आंनि माबायाव मानो होनबा दा जोङो मोनसे गावबागाव एक्टिभिटिखौ माने दैदेनलांनांगौबा आबाद मावनायनि सायाव जेनेबा आंखौ सासे मोजां आबादारि होननानै बिसोर बबेखौ नुदों खिन्थु आं दा सोलोंगासिनो आङो आबाद दैदेननायनि सोमोन्दैनो बेखौनो आं एसे बुंफालांनो नागिरदों दा सारमोननि बिथोना जे जेसेबां माने गोब्राब फारसेथिं आंनि माने फार्म सालायनांगौआवबो एसेग्राब गोरलै नङा बिराद गोब्राब मानो होनबा आंनि जेनोखि सारमोननो बिथोन बायदि टाइम होनांगौ आं बेखौसो एसे खम होनो हागोन बेखौ नुदों दा आङो जोंनि दैदेनगिरि आनसलिक दैदेनगिरि सारमोननि बिथांखिसिमबो आङो जिनिसखौ बार खावलायदोंमोन जे जिनिसा एसे आंनि थाखाय थाब हार्ड जागोन नामा खिन्थु आङो आबादखौ ओरैबायदि मोजां मोनो बिनि थाखाय माखासे दैदेनगिरिफोर नांगौ आं बेखौ सानबाय थाखायो मानोबा बे खोथाखौनो आं बुंनो नागिरदों साफ्रोमबो आबादारि बिथांमोनहा साफ्रोमबो साफा दैदेनगिरि जानो हाया आरो सिंगोल सासे आबादारिया मालाबाबो गोग्गोम गसंथानो हाया मोनफ्रोमबो ओनसोलाव मिलिनाय माखासे आबाद मावनांगोन बिसोरो ज' जानांगोन होमब्लासो जोङो जोंनि गेजेराव मोनसे समयसाफोर फैयो जोङो सानो बे समयसाफ्रा हारसिङै मालाबाबो सल्भ जानानै फैया सावरायलायनाय माखासे मदद जालायो आबाद मावोबा आबादारि लोगोफोरजों माखासे सावरायनाय जायो ओमफ्राय बेजों मदद बिसोरो माने ओरैबायदि रिलेसन जायो माने अनलायनाय आदर्श जायो आरो न'खरनि बायदि जालायो दा बेबायदि जालायो दा आङो सानदों मा आङो सासे दैदेनगिरि जिल्लानि सासे दैदेनगिरि जासिनानै आङो माने आबादारिखौनो बेस खालामोमोन आरो आं आबादारि जानानै सोरनिबा आन्दाराव आङो बिदिनो खामानि मावथिबनानै थाफानाय आं बेखौनो बिसोरनि सिगाङावबो बुंदोंमोन दा बिसोर जे खोथाखौ रायज्लायदों आं बे खोथाखौनो दा पुरनाय रायज्लायफिननांगौ जाहैदों मानो होनबा आङो मिरु आफादनि सासे सेक्रेटारि जानानै एथ'ग्राब गिदिर ओनसोलाव आङो रान खालामनांगौबा आङो ओंखारबाय थानांगौखौनो आं सानो दा आंखि